खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मोनसे लाजिनांथाव आरो मुगैथाव थासारियाव सासे BPFनि दैदेनगिरिया रायजोफोरजों हमजादों होननानै मिथिना मोननाय जादों। हरनि समाव फिसाय थाखानाय सासे हिनजावजों सोमोन्दो लाखिनायाव कख्लाबारि ब्लक लाइमोन गांखं BPFनि बारग' गाहाय नेहाथारि आथिखालाव बोसोनगिरि सिद्धेश्वर बसुमतारीया रायजोफोरजों हमजानाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। मोना समाव गिबि मन्थ्रिजों रांनि लेनदेन खालामनानै साफा साफा कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा BJPआव जयनिं जागासिनो दङ होननानै रिपुन बरा बिथाङा फोरमायथिदों। बिजनीआव तृणमूल कंग्रेसनि रायजोआरि आफादगिरि रिपुन बराया बाहागो लादों। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बिजनीनि जिल्ला तृणमूल कंग्रेस बिसायख'थि मावख' बेखेवनाय हाबाफारियाव क'क्राझार लकसभा बियाबनि आफादगिरि रिपुन बरा आरो TMCनि बिजाथि गौरी शंकर सरनीया नुजाथिदोंमोन। सिमां नुनायाव मा हेंथा दङ? रिक्सा सालायग्रा थेला आवलाफोराबो गाहाय मन्थ्रि जानायनि सिमां नुनो हायो होननानै बिथाङा फोरमायथिदों। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि क'क्राझारनि सुबुंफोरा बे खेबाव सोलायनायखौ नागिरगासिनो, सुबुंफोरा बासायजानायखौ नागिरगासिनो आरो तृणमूल कंग्रेसखौ बासायनाय महरै नागिरगासिनो। सुबुंफोरा समान मोनथाय आरो समान मोनथायनि थाखाय समान जौगाथाय लुबैयो जेब्ला बिसोरो तृणमूलनो भट होयो। समाज सिबियारि बिरखां बर' बिथांनि नुजाथिनायाव फिन खोला गङिया VCDCनि जानागाव गामिनि रायजो राजाफोरा गामिसेयैनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै गासै 50 जननिफ्रायबो बांसिन सान्थालि आदिबासि हारिनि सुबुंफोरा जयनिं जाफैदों होननानै मिथिना मोननाय जादों। बयजोंबो सिनायजानाय सासे हारि जाथि अनफावरि समाज सिबियारि मानब सेवा संघनि बोसोनगिरि बिरखां बर' बिथाङा UPPL दोलोआव फैखांनायनि उनाव गुबुन गुबुन बियाबनि सिङाव थानाय गोबां दोलोफोरनिफ्राय जयेन जाबोनायखौ गोबां खौरां बिजोङाव नुबोगासिनो दङ। लोगोसे मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जाफैबाय थानायखौबो नुनो मोनगासिनो दङ। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै लोगो हमलायनाय, सावरायनाय बायदिनि लोगोसे जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो मैया क'क्राझार आरो चिरां जिल्लानि सा 150निबो बांसिन गुबुन गुबुन हारि माहारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा क'क्राझार चन्द्रपारायाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों UPPLआव जयनिं जायो होननानै मिथिना मोननाय जादों। मख'जाथावदि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL BJP जथाय BTCनि सोरखारनि जौगालुआरि बिथांखि आरो खामानि मावनायखौ मोजां मोननानै मैया लाइमोनफोरा UPPL दोलोआव जयनिं जायो होननानै मिथिनानै मोननाय जादों। डिमाकुसि दख'रा एबसुनि बानजायनायाव गावनि आंगो हारिमुखौ गोजोर खालामनो मैया 28 मार्चनिफ्राय 12 एप्रिलसिम 15 सान बर'नि हारिमुआरि फोरोंथाइ बादा बेखेवदों। डिमाकुसि सप्तायारि हाथाइसालिनि गेवलां नब्लाङाव खेराइ बैसागु मोसानायजों लोगोसे खाम दामनाय, सिफुं सुनाय बायदि फोरोंथाइ होनाय हाबाफारिया मैयानिफ्राय जागायबाय होननानै डिमाकुसि दख'रा एबसुनि आफादगिरि लबराम बर' बिथाङा फोरमायथियो। क'क्राझाराव SGP UPPLनि जयेन्ट सिटिं लकसभा बिसायख'थिनि समा खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो राजखान्थि हान्जानि गेजेराव गोख्रों साखाफारा जानायखौ नुनो मोनदों। आसाम गण परिषद SGPनि आफादगिरि अथुल बराजों लोगोसे मन्थ्रि केशब महन्तआ क'क्राझाराव फैना NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ आशीर्बाद होफैनायजों लोगोसे BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों गुवारै सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। जमुनातारि गामिनि गोमानानै थानाय सानै खुदियानि गोथै देहाखौ माइ दुब्लियाव मोनो होननानै मिथिना मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगाव महकुमानि तुलसीबिल ओनसोलनि जमुनातारि गामिनि सानै खुदियाया थांनाय 28 मार्च बेलासिनि 4 रिंगासो समनिफ्राय गोमानानै दङमोन। गोमानानै थानाय सानै गथ'नि गोथै देहाखौ मैया न' खाथिनि दुब्लियाव मोननो हायो होननानै मिथिनानै मोननाय जादों। सोमोनांथावै रुंसारि जानाय खुदियाखौ 10 बोसोर बैसोनि नुरजाम हालुक आरो राकिबुल आली होननानै मिथिना मोननाय जादों। जाथायनि सायाव
पुलिस बिफाना नायबिजिरनायखौबो मिथिनानै मोननाय जादों। 21 खेब बोसोरारि फुजा फोरबो फालिदों सिलभान अन्थाइ बान्दो मन्दिराव। गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बायदि देग्लायबो बोसोरारि बांला सैथ्र दाननि 15-16 अक्ट'आव सिलभान अन्थाइ बान्दो महामाया बाथौ आश्रम मन्दिराव गाजा गोमजायै फुजा खुंफुंनाय जादों। फुंबिलि समाव धोरोमनि फिरफिला बिरहोयो आफादनि आफादगिरि बिरस बसुमतारिया लोगोसे उननि हाबाफारियै धोरोम फुजा होनाय जागायो। क'क्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि सिङाव दुलिगाव गामिनि साखाथियाव सिलभान अन्थाइ बान्दो मुङै गोबां देब देबीनि माखासे सावगारि नुथायखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा गावबा गावनि धोरोमखौ लानानै गोबां रोखोमनि गावबा गावनि फुजा होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सिलभान अन्थाइ बान्दो महामाया बाथौ मन्दिर कमिटिनि आफादगिरि बिरेश बसुमतारि आरो नेहाथारि रन्देस्वर ब्रह्म बिथांमोना कमिटिनि सोद्रोमाफोरखौ लानानै फुजा होनो थाखाय नांगौबायदि हेफाजाब होनायखौबो नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।